जतन हामबाय तिनी मिर्जा काठालिया राजापुर तिप्रामथानि ब्लक कमिटी नि कायसा कताल कमिटी खाजाखा तिनी कमिटी ओ कमिटी नि सिद्धांत अनुसारे ब्लक कमिटी नि प्रेसिडेंट चंगजाखा हाउस नि सर्वसम्मति क्रमे चिनी ताकुगोक्रा परमपद मुरा सिंह के किसाय खुलुम के बने परे जों मिर्जा काठालिया राजापुर नि ब्लक नि सेक्रेटारि हिसाबै जों समयना हालायखा ताकुगोक्रा राकेश रुबिनी महोदयनो गांके आबने बादे जों आईटी सेक्रेटारि हिसाबै जों समयना हालायखा ताकु जितेन जमातियानो तेबो बाद बाकी जतन तै 15 जना जों मेम्बार हिसाबै जों अर्नवतिनि दालायखा ब्लक कमिटी नि आपातत तेबो एड खैजानाय इनके टोटल 17 जना न तैनि जोंतिनि तिप्रामथानि ब्लक कमिटी खाका इनके ताबो तेबो जों सिद्धांत नालाय चिनि ताम सिद्धांत नाखा आबनो चिनि सेक्रेटारि महोदय ताबो नरने बुस्कांग एक्सेस होनाय जतो नाय तंनाय रनो आनि मिर्जा काठालिया राजापुर तिप्रामथानि चिनि ताकुबोखौ रनो कइला हामबाय मादो आंनो जतनो बरम खायो जों दिनै चिनि तिप्रामथानि आङै जों आरो दिनै साम दानानै बागै जों गोबां चिनि कौबुमा जों आरो जाक दङ जों चिनि कौबुमा पहिलाबो आरो दङ पहिलाबो जों गामि जों रेली खायनाय बागै जों 1 तारिखनि सिमै जों जेंजानाय फेब्रुवारि 1 तारिख आबनि या बोला अंके जों बाइक रेली खायनाय खायमाने या बोला जों चिनि इमां चिनि मथानि बाइक रेली इनके जों 18 तारिखनि सिमै खायनाय फेब्रुवारि 18 तारिख अंके जों बाइक रेली खायबोमोन या बोला जों चिनि तिप्रामथानि संसारनाय चिनि संसाफा चिनि बुवाग्रा महाराजा प्रद्युत किशोर मानकर बोरमा जों बनबो चिनि मथा चिनि जे डिविजन आन्दार मिर्जा काठालिया राजापुर मथा बिसुङाव जों बनतो बोबै जों चिनि मुंजों नालायनाय ताइ चिनि हामजा मुंजों बाग्लायनाय ताइ आबनि बिसुङाव जों आरो वानसखा जों दायदिनो ओ सामो दांनायनि बागै जों आरो जतनो जों मालायजा गे जतनो आनि मिर्जा काठालिया राजापुर मथानि तिप्रामथाव दंनाय र चिनि आमा बाबु ताखौ बुखौ नरक जतनो आं गयजाव चिनि ओ साम दांमानि ओ हाबाति साथानिव नरक जतनो न चुबासुरु नांग नरक चुबासुरु चिनि बुवाग्रा बुस्कानि थियांनि मांनो मुख थांखायना थाङो चुबासुरु तु मानाय अवसर सावैना गावनो थाखा ते कैसे पाइथालो चिनि मिर्जा काठालिया राजापुरनि आन्दार के बजदि तिप्रामथाव जयन खैनान मुसुक तंखांके सामगान मुसुक तंखांके चिनि ताकुगोक्रा परमपद मुरा सिंबाय 9383269152 9383269152 कॉकबुक नंबर गरमै मानो ते चिनि सेक्रेटारि राकेश रुबिनी बाय 9366522407 ते वैसे सापिनाय 9366522407 और कॉकबुक नंबर बाय गरंगै चिनि मथानि जे बबाग्रानि जे इमांनो बायथां खैनान बागै सामदांनो बागै जो कांटेक्ट खायमानो हामबाय।